Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। मा थगायबाय नामा 5000 भेकेन्सिया बिनि सायाव गोबांथार कमेन्ट्स फैदों जे 5000 भेकेन्सिखौ लानानै गोबांथार कमेन्ट्स दुखु मोननाय फैगासिनो दङ। बिनि सायावनो कभार खालामगोन आरो लोगोसे रिजार्भेशन बेनो जाबाय X-NDFB केडार्स STP आरो लोगोसे सिलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन भेकेन्सि बारायगोन एबा बाराया बिनि सायावबो मोजां खबर दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था होमबासो बुजिगोन आरो लोगोसे मानो 5000 बुंदोंमोन आसाम पुलिसाव बेनि सायावबो जोङो सावरायगोन। दा बेखायनो नैबे Bodo Job Info YouTube चेनेलाव जाय फंबाय बिनानावमोना नायबाय थायो ट्रास्ट खालामो नोंथांमोना मैया मोनसे भिडिअ नायखादोंमोन जे आं बुंदोंमोन आसाम पुलिस गोदान अफिसियेल नटिसआ इभिनिंआव फैगोन होननानै नाथाय फैमारबाय। नोंथांमोना जायफ्रा ट्रास्ट खालामदोंमोन बयबो कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव मानोना आसाम पुलिसनि भिडिअनि 2020 निफ्रायनो होगासिनो दङ आरो गोबां साख्रि मोनलांबाय गोबां SI कमान्ड कनस्टेबल ग्रेड 4 ड्राइभाराव मोनलांबाय बिथांमोना साख्रि मावगासिनो दङ आरो बिथांमोना दाबो नायबाय थायो। दा जियानो जा गोबाव खालामला जों थांनि सिलेक्शन प्रसेसखौ A to Z नायगोन बेनो जाबाय आसाम पुलिसनि सायाव। दायो जों फैबाय SLPRP अफिसियेल वेबसाइटआव एप्लाइ खालामनोबा नैबे एप्लाइ हियराव थुनाय लोगो लोगो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो जोङो मोनगोन। नाथाय जोङो दा अफिसियेल नटिसखौ नायनानै सावरायग्रोनोसै। आं बावहाय डाउनलड खालामखानाय दङ बेनो जाबाय नोंथांमोननि गोदान साख्रि जेरै मामाया जेरै खोथा होदों थिग बेबादिनो फैमारदों नाथाय पस्टनि सायाव गोबां गोनो गोथो जागासिनो दङ। दा फार्स्टआवनो मोनसे क्लेरिफिकेसन आसाम पुलिस होननाय लोगो लोगो गोबांथार पस्टआ थायो जेरै ABUB खौ जों बांसिन फेमास मोनथिगौ बेनिफ्राय ग्रेड 4 थाबाय ड्राइभार थाबाय APR थाबाय SI थाबाय अके स' बेखायसो बुंदों बिथाङा टटेल 5000 पस्टआ दङ होननानै। बेखौ नायोब्ला आपकामिं पस्टआ ग्रेड 4 फैगोन बेनिफ्राय कमान्ड SI UB AB गोबां रोखोमनि ड्राइभार गोबां रोखोमनि पस्टआ फैबावनाय चान्सआ दङ। ओभारअलसो 5001ब्ला थिग दाखालिबो जोंहा 6000 नि एपइन्टमेन्ट माने बिनि खाथियाव होदों बेयावबो गोबांथार रोखोमनि पस्ट लानानैसो माने आसाम पुलिस नालाय गोबांथार थायो आरो दा बेखायनो टेनसन नोंथांमोना लानाङा APR आव फैगोन बेनिफ्राय कमान्डआव फैगोन SI फैगोन आरो ड्राइभार आरो ग्रेड 4 आव फैगोन नेक्स्ट लेभेलाव। दा पस्टखौ नायोबा 1052 जाबाय UB लेभेलाव फैदों अके दे बेनिफ्राय AB लेभेलाव फैदों 663 सेलारिया बेखौ नायदों आं बुंबाय थाला नोंथांमोना नुखाबाय साख्रिखौ लाग्रो सेलारिया उनाव जागोन। दानिया सेकेन्ड नाम्बाराव मोनसे मोजां खोथा लिरदों दा प्रेजेन्ट नाम्बार अफ भेकेन्सिज इज टेन्टेटिभ डेट मिन्स मा फाइनाल नङा बियो अके फाइनाल नङा टेन्टेटिभ माने बियो सोलाय सोल' जायो नेक्स्ट लेभेलाव इन फिउचार लिरखादों ओंखायनो टेनसन लानाङा दुखु जानाङा फुल प्रेक्टिस थाबाय था नोंथांमोना जेब्ला भेकेन्सिया फाइनाल फैगोन अब्ला बियो 100% बारायनाय चान्सआ दङ अके स' बियो जेब्ला क्लियारेन्स जागोन होनना बुंदों आरो रिपर्ट लाबावगोन जे आसाम पुलिसाव सोरबा जइन जायाब्ला थ' नेक्स्ट लेभेलाव पस्टआ बारायगोन माने बियो मोनसे टेन्टेटिभखा माने फिक्स नङा। बेनो नै डेटआ 16 डिसेम्बराव जासिगोन 16 जानुवारियाव बियो जोबहैगोन आरो मोनसे मोजां बाथ्राबाव जुदि रं जायोब्ला नोंथांमोना मा कारेक्सन खालामना लानो हानाय अपसनखौ मोनबावगोन नेक्स्ट लेभेलाव माने सानबानि नोंथांमोना टाइम मोनगोन आरो। दानिया भेकेन्सि स' भेकेन्सिया बेखौ आं खोन्थाखाबाय बारा बुंबाय थाला दानिया जों फैबाय रिजार्भेसननि सायाव। STP 10% जों मोनदों मोननैबो पस्टआवनो आरो ST एचआ मोनदों 5% मोननैबो पस्टआव। T ट्राइब जिनोखि बागानियान हासिगोन बिथांमोना 3% रिजार्भेसन मोनो जोबोर मोजां एन्ड OBC MOBCआ 27% बावहाय मोनो साख्रियाव माने आसाम स्टेटआव। बेनिफ्राय आइजोफोरा नै 30% UBआव होदों नाथाय बेयाव एसे खम होदों ABआव पस्टआ खम जागोन अके हिन्जावफोरा ABआव पस्टआ खम नाथाय UBआव एसे बारा थागोन आरो पस्टआ माने रिजार्भेसना। दाना फैबाय X-NDFB गोबांथार फंबायमोना कमेन्ट्स खालामदों जे आदा जोंनि X-NDFB केडार्सआ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया हागोन बेनो जाबाय मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया मोनसे बे थाबाय आलदा बेनिफ्राय नैबे सेकेन्ड नाम्बाराव नायदो फर्मार मेम्बार अफ मिलिटेन्ट अर्गेनाइजेसन बावहायनो गोग्लैगोन X-NDFB केडार्सआ डाइरेक्ट X-NDFBनि 2% बेबादि 1% थांनाय बारनि बादि खोन्थायासै ओभारअलसो बावहाय माने सोर सोर जिनोखि बे लाइनाव दङमोन आसाम स्टेटनि गासैबो अर्गेनाइजेसन जिनोखि दङ बिथांमोना बावहाय 5% रिजार्भेसन मोनदों नाथाय माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन दङ बेखौ आं फोरमायगासिनो दङ। बेनिफ्राय नैबे हमगार्ड थाबाय BTP थाबाय बेनिफ्राय SBO थाबाय बेनिफ्राय स्पर्ट्स कोटा थाबाय बेखिनियाव 1% नोंथांमोनाबो रिजार्भेसन दङ। देन बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो अके देन बेनिफ्राय जिनोखि नोंथांमोना केडार्सफोर नोंथांमोना स्पेशेल ब्रान्चनि बे काइलिपारानिफ्राय सार्टिफिकेटआ बेखौ कम्पालसरि गहाटी इज मेन्डेटरि होनना बुंदों अके स' बेखौ नोंथांमोना जेब्ला भेरिफिकेसन जायो प्रभाइड खालामनांगोन बा नोंथांमोना श' खालामनो हानांगोन आपल'ड खालामनांगोन होमबासो बेखौ एक्सेप्ट खालामगोन अके थांनाय बारनि बादि बेखौ नांथारगोन आरो। देन बेनिफ्राय हमगार्डफ्राबो बेनो नोंथांमोना नायना लादो
आसामनि जानांगोन बेखौनो बुंबाय थाला बेनिफ्राय नोंथांमोना ST SC सार्टिफिकेटआ बेखौ नांथारगोन अनलाइन जा अफलाइन जा बेखौ नांगोन डिजिटेलजों खोथा गैया जिखुनु जाया जागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ कम्पालसरि बेखौ नांगोन अके देन बेखौ जों मिथिबाय एसामिस लेंगुवेज रोंनाय जानांगौ होनना बुंदों स्टेट लेंगुवेज आरो जिखुनु जाया बर'आबो जाहैबाय जेबो नङा बेखौ बारा बुंबाय थाला दानिया फैबाय बैसोआ 18 निफ्राय 25 नर्मेलाव नाथाय जोंनि STआ 5 इयार्स बारा मोनो नै माखासे गोबांथार सुबिदा दङ बेनि थाखायनो ST बिगासिनो दङ 5 इयार्स नोंथांमोना बारा मोनो अब्ला 30 इयार्ससिम बेजों बैसोआ गोरोबनांगोन दा जुदि एसे कनफिउज दङबा अनलाइन एप्लाइ खालामबानो लगइन खालामबानो एलिजिबल जागोन जाया बेखौ नोंथांमोना मोनसिगोन बेखायनो नोंथांमोननि बैसोखौ हमगोन मेट्रिकनि सार्टिफिकेट लानानै एडमिटखौ लानानै बेखौ नायगोन आरो फरायनायखौ मिन्थिखायो UBआव HS पास बेनिफ्राय ABआव 10 पास जुदि HS पास बा मोननैबो पोस्टआव एप्लाइ खालामनो हायो आरो डिग्री पासआबो मोननैबो पोस्टआव एप्लाइ खालामनो हायो नाथाय 10 पासआ UBआव हानाय नङा हाइटखौ नायोबा मिथिखाबाय बेखिनिखौ हाइटखौ नायना लादो आं बुंबाय थाला सिगांनि भिडिअ गासिबो खोन्थाजोबखाबाय बेखौ नायदो सेसखौबो नायदो नोंथांमोना बेखौ नायना ला स्क्रिनशट खालामनानै जुदि नायबाय थानोब्ला आरो लोगोसे मेडिकेल टेस्टआ बेनो नोंथांमोननिया बेखौ नायगोन मेन्टेलि बडिलि फिट जानांगोन नकनि थानो मोननाय नङा फाइल्स थानो मोननाय नङा बा गोबां रोखोमनि माखासे बेमारा बेवहाय थानो मोननाय नङा आरो लोगोसे आइ साइटखौबो नायगोन दे कालार भिजन नायगोन बेखौ 6/6 6/9 बेखौ नायखायो फिजिकेल टेस्टनि सिगां अके बे गासिबो क्लियार देन बेखौ जों मिथिबाय दानिया जों थांसै नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ आपल'ड खालामनांगोननो बेखौ जाहाथे नोंथांमोना नायो पासपर्टआ गोदानखौ जाहाथे रेजेक्ट जायै बायदि बेनिफ्राय डिजिटेल फट' अफ सिगनेचार माने डिजिटेलसो एबार बावहाय लासिगोन दा बेखौ नायदो मा नांगौ बेखौथ' मिथिखाबाय पास सार्टिफिकेट मार्कस बेखौ नांगोन नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांगोन कास्टखौ नांगोन अके स' बेखायनो नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजां दोनना लायो आरो X-NDFB बा सार्टिफिकेटआ बेखौ आपल'ड खालामथारनांगोन NCC दङबा होनांगोन स्पर्ट्सनि दङबा जि दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय सेलेक्शन प्रसेसआ बेनो फिजिकेल टेस्ट फार्स्टआव रिटेन टेस्ट बेनिफ्राय बाइबा टेस्ट दङ बेखौ मिथिखागौ नोंथांमोना जेरै 1600 हिन्जावफोरा बेनिफ्राय हौवाफोरा 3200 मिटार्सखौ खारनांगौ थ' बेखौ आं बुंबाय थाला देन ABआवहाय नाथाय सिनाब दङ दे ABआव बेनो मोजां मार्क्स लानो थाखाय सिनाबा एक्सेलेन्ट खालामथारनांगोन अके नोंथांमोना 14 बार एक्सेलेन्ट नोंथांमोना खालामथारनांगोन आरो एक्चुअलि मोजां बेनो नैबे नोंथांमोननि सिनाबाव बावहाय नोंथांमोना 20आव 20 लाबानो जाबाय आरो लोगोसे लं जाम्पआव 20आव 20 लाबानो जाबाय 40 फैखाबायना बेनो जाबाय जोंहा नोंथांमोननि ABआव आरो फिजिकेल टेस्टआ जुदि 15 लानो हायोबा नायदो नोंथांमोना बेखिनि मोजां निखि हमना ला 55 अके बेखिनिखौ लाहैनो हाबा एग्जाम थाखाय एडमिट फैनाया चान्सआ दंसै नङाबा एबार बिराद गोरा जागोन एडमिट मोननांगौआ एग्जाम थाखाय दानिया जेब्ला फिजिकेल टेस्ट जाबाय नोंथांमोनखौ 1:5 लेंहरगोन बेनो जाबाय एग्जामाव आरो लोगोसे बाइबा टेस्टआव 1:2 लेंहरगोन बेखायनो एग्जामा एसे नोंथांमोना नाम्बारखौ मोजां लानांगोन एग्जामाव अके 100टा कुइसन थागोन होनना बुंदों OMR सिटआव आरो 50 नाम्बारनि एग्जाम नेगेटिभ मार्किं गैया साबजेक्टआनो बेखौ नायना लादो आरो बर'जों पेपार मोनगोन SMS मोनगोन बेंगलि आरो इंलिश मोनगोन दा एग्जाम सेन्टारा नोंथांमोना जन वाइसआवहाय मोनगोन लास्टआव होगोन बेखौ आरो मेक्सिमाम बाइबा टेस्टआव नाम्बार 5 दङ 1:2 नोंथांमोनखौ लांगोन बावहाय लिरनाय दङ जायफ्रा UB लेभेलाव एप्लाइ खालामगोन पार्सेन्ट दङबा बेबादि एक्सट्रा नाम्बारखौ मोनगोन नाथाय लास्टआवसो बियो एड जायो नङा होमबा देन बेनिफ्राय जेनाखि UB लेभेलाव नोंथांमोना सेलेक्शन प्रसेसआ बेखिनियाव दङ माने 100 दङ आरो बेखौ जों मिथिखाबाय कनस्टेबलाव 115 दङ मानोना फिजिकेल टेस्टआ बारा नालाय आरो लोगोसे हिन्जावफोरनि कनस्टेबलाव नायोबा 95 ल' बावहाय दङ अके स' नोंथांमोना सोनाब गैया अनलि फिजिकेल टेस्ट रिटेन टेस्ट बेनिफ्राय बाइबा टेस्ट बावहाय दङ दा बेनोमोन आं टटेलि डिटेल्सखौ बावहाय एडिशनेलि होबाय मानोना मैया नोंथांमोना खायसे नायाखैगोन बेखायनो गोदानै खालामबाय दा बेल' आरो बे पस्टआ नोंथांमोननिया नेक्स्ट लेभेलाव फैबावगोन आरो बे मोनसे मोजां खबरा बेनो जे भेकेन्सिया बियो मोनसे टेन्टेटिभ बारायगोन इन फिउचार नोंथांमोना माने बेखौ मोनगोन आरो अके एक्चुअलि बे नेचारमोन आं बेखौ फिउचार होनदों जियानो जा फिउचाराव बियो बारायगोन टेन्टेटिभ नोंथांमोनाहाय माने दायो मोनबाय दा बेल' नार्भास जानाङा फिजिकेल टेस्टनि प्रेक्टिस खालामबाय थाबैनो गोदान पस्टआ फैबावगोन नोंथांमोना आंखौ ट्रास्ट खालाम नेक्स्ट लेभेल पस्टआ फैगोन गुबुन पस्टआव फैगोन आरो लोगोसे जिनोखि बेलेग जिनोखि दङ एग्जाम जानो गोनां बा साख्रि मोननो गोनां एपइन्टमेन्ट लेटारा 24 डिसेम्बरनि सिगां फैनाय चान्सआ दङ मानोना 24 निफ्राय माने
जानुवारिसिम आसाम बुक फेयार दङ खानापारा फिल्डआव बेखायनो 24 डिसेम्बरनि सिगां एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननाय चान्सआ दङ गुबुन गुबुन पस्ट एडिआरि DHS फोराव अके स' बेनो नोंथांमोननि थाखाय दानि लेटेस्ट आपडेट